खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय लोगोसे दिनै जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जि गल्डेन जुबलि बेयो दिनै जोबथा जाबाय बे जोबथायाव जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो फैगोन दा जोङो बेयावनो दङ हारिमु हान्जा हिसाबै दा नोंथांमोना दिनैनि बे लास्ट प्रग्रामाव माबायदि मानसिफ्रा गेदारिं जादों माबायदि मानसिफोर फैदों नोंथांमोननो दिन्थिलांसै नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय जोङो मोनसे समाव जोंनि ओनसोलाव बिटिआर ओनसोलावल' नङा जोंनि सनितपुर बिश्वनाथ मोनलिया नुनो मोनलिया मानो जोङो एनडिएफनि मोनब्रै थांबाय दुलाराय बर' फरायसा आरो आंबो मिथिदों जे थाबैनो नोंनि ओनसोला बिटिआरआव फैजाथों बिटिआर ओनसोलाव दिनै सोलोंथाइनि मोनसे लामाखौ बांहोनो थाखाय जोंनि ओनसोलाव सोलोंथाइनि बिबांखौ बांहोनो थाखाय सोमोन्दो एनडिआव सावरायनानै मानजानाय जोंनि बिटिआर आफाद एबसुनि आफादगिरि बेनो मेन गेट लोगोफोर बेनो मेन गेटआ बेनो माबायदि मानसि जादों नायदो फटक लाग्राफ्रा फटक लागासिनो आरो जों बिटिआर सरकारनिफ्रायबो जेब्लाबो हेफाजाब आरो मदद खामायनांगोन होननानै आं खोथा होदों गेटखौ माबायदि साजायदों गासैबो आलासि बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेबां फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय बे समाव बिटिआरनि सासे इएम मानिजाथाव डक्टर निल स्वरगियारि बिथाङा जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि आरो दानि सिडली समस्तिनि बांगाला एमएलए जयेन्द्र बसुमतारी सार नांगोन सारखौ নিজক চিনাকি দিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আৰু আৰণায়ৰ সম্পাদনা জনাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ।